खुलुमबाय अनदायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे बेलाराम समाव बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमनोबो आङो बावहरनाय थाबाय। दिनै आरोबाव आं नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार आरो जों साफ्रोमबो सोलोंनो गोनां आयदाफोरखौ लानानै आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे सावगारिखौ लाबोबावदों। जाय बावैसो सिगां जोंनि मानगोनां एलबार्ट सारनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनो मोनबाय। आरोबाव जोंहा सोलोंनांगौआ जोब्बाय बे नङा। मानोना जों गोथार इसोरनि बोसोनफोरखौ बाइबेलावबो जों मोनो। बोसोन बिजाबनि 15 सैदोफोराव गियानि मानसिफ्रा सोलोंनो हास्थायो, नाथाय मूर्ख मानसिफ्रा जे रोंबाय बेखौनो थोबाय होननानै लायो। साफ्रोमबो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा नोंथांमोना साफ्रोमबो गियानि आरो सोलोंनो हास्थायो। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननिसिम जाय सोलोंनो गोनां माखासे हाबाफारिखौ लानानै आरोबाव एलबार्ट सार आं बिथांनिसिम आरोबाव दिनै लाबोबावदों। नोंथांमोना बिथांनिफ्राय गोबांथार गोनां गोनां बोसोनफोरखौ मिथिबावनो मोनबावगोन। फै नोंसोर साफ्रोमबो गियानि जानानै सोलोंनो हास्थायगोन। आं बिथांखौ आरोबाव दिनै खेबसेबाव आरोबाव आंनि न'खराव मोननायनि थाखाय बरायनाय थाबावबाय। दे हामबायसै, गोजोन्थों। अब्ला दा एलबार्ट सारनिफ्राय आङो माखासे सोंनाय आरो सोंबावनो लुबैदों। आदसा, जोंनि बर' समाजनि गेजेराव जाय नोंदि माखासे जोंनि बर' समाजनि गेजेराव फोरोंनाय गथ'फोरखौ नों मोनबोदोंमोन, बे मोनबोनाय जोंनि जायफ्रा जोहोलाव सिख्लाफोर एबा फरायनाय गथ'फोर, बिसोरो नोंथांनि फोरोंनायजों बेसेबां गोजौआव आवगायलांखो एबा बेसेबां थाखोआव दङ, बिनि सोमोन्दै एसे जोंनि मिथिहोब्ला जोंबो आरोबाव जोंबो बोलो मोनगोन। एसे बुंनो हागोन ना? गोजोननाय थाबाय ब्रादार दैमालुनिसिम खुलुमबाय बयखौबो। ओरैनो गोबाव बोसोरानो जाबाय फोरोंनाय बेबायदि बिथिङावहाय। दिनैसिमाव आं ओरैबायदि गोजोननाय मोनो। आं लोगोसे आंनि प्रिन्सिपाल, गोबां गुबुन दाब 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 जायगानि टिचार्सफोर, प्रिन्सिपाल, बिसोरजों लोगोसे प्लास बेसिकेलि आं दा ओरैबायदि गोजोननाय मोनो। आंनि स्टुडेन्टसफ्रा जे बेबायदि दावखोलांदों, बेबायदि स्टेजाव दंहैयो, आं पाक्का बेखौ गेरेन्टि बुंनो हायो जे आंनि स्टुडेन्टसफ्रा आंनि माने आंनि किसुमान लोगो मास्टारफोरजों लोगोसे जों बिसोरखौ जे दादों, ओरैबायदि गोजोननाय मोनो। जेरै हमनानै ला थांनाय बारनि क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माबा जेनेरेल सेक्रेटारि, बेबो आंनिनो स्टुडेन्टमोन। बिथांखौनो आं ओरैबायदि डिरेक्सन होदों, इलेक्सनाव देरहाखांग्रोमोना बियो आंनो ओइबासोनो फन खालामदों, बिफाबो फन खालामदों। ओरैबायदि रंजादों, आं बेखौ दासिमबो गोसोआव दं। माने ओरैबायदि शेयारिं खालामलायनाय, इलेक्सन जिनिसा मा, कलेजाव माबायदि जायो, आं क्लासरुमावबो बेखौ शेयारिं खालामखायोमोन। बेल' नङा, आरो क'क्राझार बाटारमारि साइन्स कलेज, बिनिनो दा बधय गोदान जाबाय खोमा, थांनाय बारनि जेनेरेल सेक्रेटारियाबो आंनिनो स्टुडेन्टमोन। ओरैबायदि मोजां फरायनायाव, ओरैबायदि गियानि गथ'। आरो बेजों लोगोसे गसाइगाव कलेजनि सालबागान गसाइगाव कलेजनियाबो जेनेरेल सेक्रेटारि दंमोन, प्लास एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आंनिनो स्टुडेन्टमोन। आरो दा बिसोरनि दावगानायखौ आं ओरैबायदि गोजोननाय मोनो। आरो गुबुन फारसेजों दाना नायबाय, आं लोगो मोनबाय, गावनो माने लामा लान्दाव लोगो मोननानै खोन्थायो। क'क्राझाराव लोगो मोनबाय, माखासेया माने एयार हस्टेसाव जब मोनबाय, माखासे सोलोंगासिनो, आरो खायसेया माने बबेबा फरेस्टआव जब मोननाय, आं गोबां बेबायदि खोनाबाय। माखासे उकिलावबो दं, एडभकेट्स। दा बेयाव आंहा ओरैबायदि गोजोनो बिसोरखौ। नाथाय आं सानसे समाव ओरैबायदि गोसो बायबायमोन, मा जानांगौ, ओरैनोथ' प्राइभेटआव माथो बेसेबां सेलारि मोनो, बिराद खम, मा जागोन, माने गोबां टेनसन दंमोन। गारनोसै नामा, बेफोरबायदि गोबां साननाय दंमोन। माने नाथाय दा बेबायदि हिउमेन रिसर्स दानो हानायखौ आं गौरब मोनो आरोना। बेबायदि गथ'फ्रा जे दावखोलांगासिनो दं, आरो इयुनावबो आं ओरैबायदि आसा खालामो जे बेखौ रोखा बुंगोन जे गोबां लिडार्सफोर बेबायदि जोंनि गेजेराव फैगोन। आरो बे आंनिनो माखासे स्टुडेन्टसफ्रा, आं बेखौ दा नेनानै दं आरो दावखोलांनानै दं। जेरैबायदि बुजायदों बानजायदों क्लासरुमफ्राव, बिसोरो ओरैबायदि गियान, ओरैबायदि सोलायदों। आरो आंजों लोगोसे गोबां टिचार्सफोरखौ आं बिराद गोजोननाय मोनो, प्लास प्रिन्सिपाल मोजां बेबायदि मावबोनो मोननाय। दा बेजों लोगोसे बिसोर दावखोलांगासिनो दङ। आरो अनदायग्राफोर, जों दा मानगोनां एलबार्ट नार्जारि सारनिफ्राय गावनि माखासे फरायसा गथ'फोरनि गोजौआव आवगायलांनाय, आरो बबेबा इउनिभारसिटिनि आरो बबेबा साइन्स कलेजनि बे गथ'फ्रा
मोजांथार रोंगौथिनि गेजेरजों आवगायलांनायखौ जों बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय आरो बिनि अनगायैबोथ' नों मिथियो सोरबाफोर मोजां जब मावनानै सोरबा गोजौ जांख्लायाव गाखोनानै थानायफोरखौ नों मिथियैबो थाबावनो हागौ बेखौबो दिनै बे नोंनिनो जानांगौ सासे मोजां गथ'मोन एबा फरायसामोन दिनै बे गथ'फोरखौबोथ' नों मिथिजोबबावाखै अब्लाबोथ' नों गोसोआव नोंहाबो मालाबा डिसकारेज जानो फैयोमोन आङो इसेल' दरमा एबा सेलारि लानानै आं फोरोंनानै मा नाथाय जेब्ला नोंसोरो बे गथ'फोरनि फरायनायखौ नुनानै नोंनि फोरोंनायजोंनो नोंनि सेक्रिफाइस खालामनानै फोरोंनायनि गेजेरजोंनो बे गथ'फोरनि मोजां केरियारखौ नुनानै बिसोरनि गोजौआव गाखोलांनायखौ नुनानै गोसोआव नोंहा गोबां बोलो फैफिनदों बेनिखायनो दिनै बेजोंनो जोंबो मिथिनो मोनो जाय मालाबा जोंनि फोरोंगिरिफ्रा फोरोंनायाव गथ'फोरनि बायदिसिना फोरोंनायफ्राव डिसकारेज जायो मालाबा गथ'फोरनि आखुथायखौ नुनानै लोरबां जायो मालाबा गथ'फोरनि बेबायदि गाज्रि आखुथायखौ नुयोब्ला फोरोंगिरिफ्रा फोरोंनो गोसो गैयै बायदि गावखौनो बानायफैयो नाथाय जेब्ला बिसोरनि मोजां गथ'फोरनि फरायनायाव मोजां गिदिर साख्रि मोननायाव मोजांथार डक्टरेट जानायाव सोरबा सासे IAS सोरबा सासे IPS जानायखौ खोनायोब्ला बबेबा स्कुलनि प्रिन्सिपाल बबेबा स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जिउआव बोलो मोनो खुसि जायो गोजोननाय मोनो बेजोंनो दिनै जोंनि फोरोंगिरिफ्रा गावनि फरायनायनि फिथाइखौ बिसोरनो जेब्ला मिथिहोयो अब्ला दिनै सार एलबार्ट नार्जारिनो बिथांनो जेरै गावसोरनि फरायनायनि मोजां फिथाइखौ बेनो होदों मिथिदों गोजोननाय मोन्दों आरो जिउआव बियो फोरोंनो थाखाय मालाबा बानाय फैयाखै बे मोनसे बेबायदिनो जोंनि फोरोंगिरिफोरखौबो जोङो दिनै बेनिफ्राय बिथांमोना बानाय मेंनाय गैयाजासे गथ'फोरखौ फोरोंनायजों सेवा खालामनाया मोनसे गेदेर बेबो इसोरनिफ्राय फैनाय बोर दा बेनिखायनो अनजाग्रा फरायसुलि गथ'फोर जायफ्रा फोरोंगिरिफ्रा नोंसोरखौ गोबां बोसोन होयो बेखौ नोंसोर गोसोआव लानानै आवगायलांबाय थायोब्ला बेबायदिनो जाय एलबार्ट सार नार्जारिनि माखासे फरायसुला गथ'फ्रा नायदो बेसेबां गोजौआव आवगायलांगासिनो आरो आवगायबाय थागोन बेबायदिनो नोंसोर गासै फरायसुलि गथ'फ्रा फोरोंगिरिनि बोसोनखौ लानायाव इसोरनि बोरबो मोनगोन आरो फोरोंगिरिफोरनि बोसोनखौ लानायाव सासे बिमा बिफाखौ जेरै मान होयोब्ला गोबाव जेरै बिमा बिफाखौ जेरै अनोब्ला बेबायदिनो बिनि जिउआ गोलाव जायो फोरोंगिरियाबो नोंसोर बिमा बिफाफोर बायदि जानानै नों बिसोरनि बोसोनखौ लायोब्ला नायदो गथ'फोर नोंसोरो सानसे समाव गोथार मानसि जागोन सानसे समाव गेदेर मानसि जागोन आरो नोंसोरनि गासैबो आसार बारसिया सानसे समाव जाफुंजोबगोन नाथाय जाय मानसिया फोरोंगिरिनि बोसोनफोरखौ लाया फोरोंगिरिफोरजों दुखु होयो फोरोंगिरिफोरखौनो खायसे उल्था बुफिनो फोरोंगिरिफोरजों साव मोननो नाङा फोरोंगिरिफोरजों जायफ्रा साव मोनो बिसोरो मालाबा बिसोरो गोजौआव गाखोनो हाया फोरोंगिरिफोरखौ दुखु होना बिसोर सहायनानै सैनानै बिसोर मोजांनि थाखायसो फोरोङो आरो बेखौ लानानै बिसोर आवगायलांबाय था नाथाय फोरोंगिरिफोरखौ माब्लाबा जोङो सोरबा आखाइ होनाय सोरबा फोरोंगिरिया नोंखौ रायोब्ला बेखौ उल्था बदनाम होनाय बेबायदिनो सोरबा आंखौ फोरोंगिरिया बुदों फोरोंगिरिया आंखौ सोबादों फोरोंगिरिया आंखौ बिदिनो कमप्लेन होनानै बेबायदिनो प्रिन्सिपालनाव सोरनावबा बेबायदि लाबोनायफोरखौ जोङो खोनानो मोनो नाथाय बेबायदि जाजासेनो जोङो बेबायदिनो बिसोरनि फोरोंनायफोरखौ लानानै जों आवगायलांनांगौ जानो हागौ जोंनि गेजेरावबो माखासे फोरोंगिरिफ्रा बिदिनो नंखाय बाखायै सोरबा स्टुडेन्टफोरखौ नासयग्राफोर थानो हागौ नाथाय गोबां नङा बेनिखायनो अनजाग्रा फरायसुलि गथ'फोर नोंसोरो फोरोंगिरिनि मोजां फोरोंनायखौ लानो आवगायलांबाय थायोब्ला निश्चय मोजां मानसि जागोन दा अब्ला आरो एलबार्ट सारनाव आं सोंनो लुबैदों आदसा जोंनि बर' समाजनि फरायनाय गथ'फोर बे समाजनि फरायनाय गथ'फोरनि गेजेराव माबादि बारहावा हाबदों आरो बबेबायदि बारहावाजों माबायदि उन एबा सिगां थांदों जोंनि बर' समाजाव माबाफोर मोनसे गाज्रि बारहावा हाबदों नामा एबा माबा मोनसे भाइरासआ हाबदों नामा बेफोरनि गेजेरजों जोंखौ एसे मिथिहोनो हागोन नामा माबेबा खारनाव एबा माबा जोंनि गथ'फ्रा आवगायनो हायाखै बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जानो हागौ बिसोरो गावसोरनि साननाय बायदि आवगायलांनो हायाखै जेरैबायदि मोजां केरियार दानांगौ हायाखै बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा बबेबा मोनसे बारहावानि थाखाय बेथ' बिराद साननो गोनां बिराद गिदिर इस्युआनो आरो बेखौहाय थाल लानाया बयबो बिराद गोनांथार आरो बे जिनिसा दा बिनि सिगां आङो गासैबो स्टुडेन्टसफोरखौ गोरबोजों ओरैबायदि बाख्नायहरनो गोसो जादों जेनेबा नोंसोर दुस्थ' जाबायानो दे अरजाला गोदान जादो माजों गोदान जागोन गियानखौ सोरनिफ्राय मोनगोन लेखानिफ्राय मोननो हागौ सोरबा सिनियर्सफोर बुंगोन बिमा बिफा बुंगोन टिचार्सफोर बुंगोन दा बेवहाय गोबां सोलायनाय फैयो दा बिनि अनगायैबो आं जेसेबां गैयाबाबो गोबां स्टुडेन्टसफोर माने आं गोरबोजों ओरैबायदि हामबायनो खारन आंनि लाइफआवबो माने मोनसे बारहुंखा बारनाय लाइफआव फैदोंमोन नाथाय स्टुडेन्टसफ्रा जे दुस्थ' बा गाज्रि बेबायदि
जेबोनि खोथायानो फैया बिसोरो गाव गावनि जाय टिचार्सफोरखौ मोजां मोनो मा खालामो बिसोरो माने जेब्ला आंनि लाइफआवहाय बारहुंखा फैदोंमोन बे समाव माने आं ओरैबायदि गोरबोजों माने गावग्लिलांदों आरो बिसोर जे बेबायदि आंखौ हेफाजाब होबाय बिसोर मा खालामबाय फैसा 50 थाखा 100 थाखा बेफोरबायदि 100 200 बेफोरबायदि बिसोरो फैसा खांनानै माने आंनि आखायाव दैथायहरलायदों आरो आं बे समावहाय गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दंहैयोमोन आङो दा बेयाव आं ओरैबायदि माने बै समाव नों दहाय होननाय बायदि माने गोसो बायग्लिबायमोन आङो माने मा जानो जे एसेल' फैसाजों मा जानो बेफोरबायदि साननायाव दा स्टुडेन्टसफ्राबो जे आंखौ इनडाइरेक्टलि बेबायदि बिराद हेल्प खालामदों आरो जेब्ला आंहा लाइफआव बारहुंखा फैदोंमोन बेखिनि समाव दा बेखायनो आं गोरबोजों माने सोरबा दुस्थु स्टुडेन्टस हक सोरबा मा हक माने बे समनिफ्राय आं माने एसेब्लाबो बिसोरनिफ्राय साबसिन नोजोर लानाय जथ्न' लानाया बेबायदि फैदों आरो बिसोर आंखौ एनकारेज खालामबाय नालाय बेबायदि सम फैदों आरो आंनियाव दा बेखायनो गोरबोजों बिराद हामबाय होनो दा बेराफारसेहाय जेनेबा 5th सेप्टेम्बर टिचार्स डे बेखिनि समफ्रावबो ओरैबायदि एक्सपिरियेन्स मोनबाय आं बा माने टिचार्सफोरखौ सनमान होनाय रेसपेक्ट होनाय ओरैबायदि ओमफ्राय आंथ' पार्सनेलि ओरैबायदि बाख्नायो दिनैसिम माने आंनि स्टुडेन्टसफोरखौ ओरैबायदि गिफ्ट्स मोननाय ओरैबायदि बान्था माने जथेस्थ' आरो बेफोरबादिजोंबो माने आं सोलोंनो मोन्दों आरो बा स्टुडेन्टसफ्रा बे दिनाव माथो दुस्थु गथ'फोरबाबो जि अन्थाव बाथाव जाथारो बेफोरबायदि आरो दा नों सोंनायखौ आं फैफिननोसै माने बर' समाजाव दासिमहालागै बिराद साननो गोनाङा बेनो माने गाज्रि बारहावाया गाज्रिसिन जानानै दं आरो मा खारनाव जादों माने आं आगोल बुंनाय बादि माने फेमिलि प्रब्लेमाथ' नाम्बार 1 जानानै दंखायो फैसानि प्रब्लेम बेफोरबायदि ओमफ्राय दा नाम्बार 1आव बेजों लोगोसे एड खालामबावगोन आं माने ड्राग्स जानाय सोबनाय जानाय नैबे आरो नैबेखिनिजोंहाय माने हौवासा गथ'फोर बेसिकेलि हिन्जावसा गथ'फोरखौथ' दोनथ'नोसै आङो न' डाउट बिसोरनिफ्रायबो खयकजना दङ बेफोरबायदिजों दिन थांग्रा टाउन सहर गामिफ्रावबो स्रोदनो खिन्थु मोजाङै थब्ल'नानै नायोबा बिसोरा बिराद प्रब्लेम दं आरो प्रब्लेमा बेनो न'खरनि प्रब्लेम बेखिनियाव आरो खिन्थु बिदि ड्राग्स जानाय सोबनाय जानाया टटेलि बियो गाज्रिखा बिमा बिफायाथ' मेंखाबाय ड्राग्स जादों सोबदों गावनि फिसाफ्रा गावनि गथ'आ ओरैबायदि गिथाव बाथावखा बिमा बिफानि थाखायथ' माने बिसोरनि सेन्स किसुमानानो गोमानानै थांखायो दा बेवहाय बेखौहाय मोजाङै बिथोन माने नोजोर होनायजों लोगोसे जों टिचार्सफोरल' नङा बेवहाय अनलि बिमा बिफा गार्जेनफोर बिसोरल' जे नङा बेहाय साफ्रोमबो बर' समाजनि सुबुंफोरखौ सिनियर्सफोर गेदेर गोलावफोरखौ आं शेयारिं खालामगोन बुंनोसो सानदों जे बेवहाय बयहाबो दायथ' दङ जुदि दायथ' गैया होननानै सानोबा मा जायो जालांथों होननानै सानोबा मा जे जालांगोन बर' समाजजों लोगोसे गुबुन आदिबासि सान्थालि समाज बिसोरबोथ' माने बिदिजोंनो गोदोनानै दङ दा बेवहाय आं बेखौसो बुंनो सानदों जे गथ' गथायखौहाय फोसाबनायाव अनलि बिमा बिफाहाल' जे दायथ' दं बे नङा आरो प्रत्येक सिनियर्स प्रत्येक साननो गोरों मेलेमजों बुंफबनाय गियानजों बुंफबनाय बिसोरहाबो साफ्रोमहाबो दायथ' दङ जेरै हमनानै ला आं दिनैसिम बिराद दुखु मोनो ब्रादार दैमुलु आं दिनै नोंनो खोन्थायो खारन सानसेखालि आङो एक्सारसाइस खालामलांदोंमोन लामाजों बेलासि सममोन दिनैसिम आं दुखु मोनो बे गथ'फोरखौ आंनिनो भुल जाबाय बेबादि सानो आङो ओरैनोथ' आङो गामिफ्रावहाय सोरबा लोंसोनाय जासोनाय बिदिनो सोबनाय जानायखौ आं टटेलि बादा होखायो नाङा आंनो बिसोरनि सनमान नाङा आंनो बिसोरनि खुलुमनाय खमसे खम बिसोरो मोजांल' जाथों बिमा बिफानि न'खरा साबसिन जाथों गोजोनथों बेफोरबायदि साननाय बिसोर आंखौ गाज्रि मोनथों न' डाउट जेबो अरजाया आं जेबो साना बेबायदि साननानै आं कारेक्सन खालामो नाथाय आं सानसेखालि बे खामानिखौ मावनो रोङाखै आङो जार्मानबारियाव बिसोर साथाम गथ'खौ हाबा जादोंमोन खाथि खाला बे हाबायावनो बिसोरो बिरि मोनबोबाय दा बे लानानै फैबाय हाबायावथ' मालाबा बबेबा बर' समाजाव दं दाबो हाबानि समाव माबा बिरि रानग्रा माग्रा बेबायदि ओमफ्राय दाना बिसोर सोबबाय थानायखौ आं नुहुरखाबाय आं सानबाय रागबो जोंबाय आं मा खालामनांगौ बिसोरखौ एसे सामफ्रायनांगौ ना मानांगौ जाखो खिन्थु आं सानबाय एसेथ' बिमा बिफाया दा एसे बोराबगोन नामा बिसोरनि बिमा बिफायाबो जे एसे सोबग्रा जाग्रासो आं माबा मोनसे टेनसनाव दंमोन दा बिनि उनावहाय आं टटेलि बेखौ इगनर खालामनानै आंबो एक्सारसाइस खालामनानै बेस्थ'मोन नालाय आं बिसोरखौ गारनानै थांनाय जादों कारेक्सन खालामाखै आं बे समाव दा दिनैसिमाव आं नुयो बिसोरो सोबग्रा जाग्रा जामारनानै दङ आरो दा बेवहाय आं ओरैबायदि दुखु मोनदों गिल्ट फिलिं जादों आङो एथ' बोसोर मावबोबाय नुनायखौ बिदि कारेक्सन खालामो बेखिनिखौ खालामनो रोङासै नायलाय दा बिसोर गथ'फ्रा बेबायदि जाबाय साननानै माने हार्ट जायो आरो दुखु मोनो
दा बेजों लोगोसे आं बेखौनो इनक्लुड खालामगोन जे बर' समाजाव जथ' माने मेलेमजिबि साननो हनो गोरों सिनियर्सफोर लिडार्सफोर दं बयहाबो बेफोरखौ नायनानै नोजोर होनानै दबथायनाया दायथ'आ बयहाबो दङ आरो थाथारनांगौ बेखौ मावाब्ला माने नङाबा जोंनि बर' समाजानो डाउन बेबायदि जालांगोन आरो फरायनायाव नाम्बार वान आं हौवासा गथ'फोरनिफ्राय नैबेखौ नुदों आरो बेजों लोगोसे मबाइलखौथ' मबाइल बेथ' बेखासै दा मबाइलजोंथ' नाम्बार वान स्पइल जानानै दंखायो प्रत्येक गामियाव दा थांनानै नुगोन ब्रादार दैमालु माने फिल्ड बल गेलेग्रा फोथार हाग्रा दुफबजोबनानै थायो आंनि एरियायावनो ओरैबायदि बल गेलेग्रा प्लेयार्सफोर ओंखारोमोन ओरैबायदि गेलेग्रा बोलोग्रा प्लेयार्सफोर दा प्रत्येक गामियाव मालाबा बिदिनो न'आव थांब्ला फ्रिनो आं ओरैनो बेरायनो बादि बाइक लानानै गिदिं नायो आं गामिफ्राव प्रत्येक फिल्ड फ्राय हाग्रा दुफबजोबनानै थाबाय ओमफ्राय नों बेलासिखिनि समाव एसेल' गिदिंबायहै नोङो फादार प्रिन्सिपालजों आंजों मालाबा जों बिदिनो गिदिंलाङो नायलाङो लामा मबाइल थुयै दिन थांजोबो कुइसना जाहैबाय हाउ लं बेसेसिम गोबाव बेबायदि मबाइलजों सोलिगोन माने बेखौ साननानै नायोबा टटेलि माने मबाइलजोंनो गोदोनानै बिसोरो माने वेस्ट जाजोबखाबाय आरो ड्राग्सजोंथ' टटेलि वेस्ट जाखाबाय ओमफ्राय आरो दा आं नैबे मबाइलजों बेबायदि जानायखौ नुदों आरो ओरैबायदि डाउन जालांबाय गेलेनाय मानायावथ' गैखाला बिसोरनि देहाफ्राबो दुरबल जालांबाय बोलोआबोथ' खमजरि जालांबाय दा बेखिनिखौहाय फोसाबनायाव जों बर'नि प्रत्येकहाबो सुबुंफोरना दायथ' दं आरो बेयाव अब्ला जों दा एलबार्ट सारनिफ्राय जोङो माखासे ड्राग्सनि आरो माखासे जोंनि मबाइलनि बे गोनांथार दानि जाफ्लेबाय थानाय बे सोलिबाय थानाय बे बोथोराव माबेजों दिनै जोंनि गथ'फ्रा गाहायाव फैगासिनो दं आरो बबे गिथाव फाथाव अलखदा बबेनिफ्राय जाबोदों दिनै जों बे ड्राग्स आरो बेजों लोगोसे आरोबाव मबाइलनि गेजेरजों बे गिथाव फाथाव अलखदखौ जों मोनफ्रोमबो न'खर आरो जोंनि बर' समाजाव दिनै बे गुबुंले जाबोनाया ड्राग्स आरो माखासे जों गोदोनि समाव सिनेमा थियेटारफ्राव नुनो मोनोमोन ड्राग्स जानानै बिजि सुनानै फाग्ला फाग्लि जानानै बिसोरो बिदिनो बबेबा केम्पफ्राव बबेबा न' सिंफ्राव बबेबा क्लाबफ्राव बेबायदि जों सिनेमा थियेटारावथ' नुयोमोन नाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव जों दा बेफोरखौ नुनाया जोंनि थाखाय मोनसे लाजिथाव आरो जोंनि थाखाय गिनो गोनांथार मानोना गोबांथार जों दा मिथिनो मोन्दों नुनो मोन्दों दिनै बिनि थाखाय जों माबे राहाजों बेखौ जोङो होबथानो हानो बिनि सोमोन्दै सार बिथां एलबार्टआ जेराव बुंदों बेयो न'खरनि गार्जेनफोरनि थाखायल' नङा साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिबो नों आं बयनिबो मोनसे दायथ' बयहाबो बेखौ फोसाबनायनि मोनसे दायथ' नाथाय बियो लोंग्रा जाग्रा होननानै बियो गाज्रि होननानै जों बेखौ हगारना होयो नाथाय बिनि थाखाय जों बेखौ माबोरै फोसाबनांगौ बेखौ दिनैसो रावबो साननो एबा रावबो फोसाबनो थाखाय जेरै गियानि इन्टेलेक्सुयेल मानसिफोर एबा गियानि मानसिफोर सोरबा गिदिर गोलाव मानसिफोर दिनै बिनि सोमोन्दै साना गावनि थाखायल' जेब्लाबो सानो बेफोरबायदि जाथाया बांसिन जानायफोरखौ जों नुनो मोनो गिदिर गोलावनि न'खराव बांसिन क्र'रपति न'खराव बांसिन बेफोरबायदिनि फिसाफोरखौ जों बांसिन सोरबा मिनिस्टार सोरबा MP सोरबा अफिसार सोरबा थिकादारफोरनि फिसाफोरखौ जों बांसिन नुनो मोनो दा बेफोरखौ फोसाबनो थाङोब्ला जोंहा बयहाबो गोबांथार गार्जेनफोरल' नङा बिनि थाखाय माखासे राहा लामा लानांगौ जाना फैयो दा बेनिखायनो बिनि दायथ'आ जोंहा बयनिबो गोनांथार बेखौ फोसाबनांगौ होननानै बिथाङा जेरै बुंबाय मानोना जेरै बे बबेनिफ्राय फैखो मानोना जों उन्दै समाव बेफोर गासैखौबो बाथ्राफोरखौ जोङो सिगांनिफ्रायनो फोसाबबोनाया गोनांथार सानसे समाव आंनियाव सासे सुबुङा फैदोंमोन आंनो खोन्थाफैदोंमोन ब्रादार दैमालु बै सासे गथ'आ क्लास 5आव फरायनाया बै माखासे गावनि देरसिन सिनियरफोरजों बियो जौ लोंफादोंलै होनना खोन्थाफैबाय अब्ला आंबो बेखौ मिथिनानै आं बेखौ लिंहरबाय बाबु नों दासो फरायफुनाय गथ' नोङो इंलिस मिडियाम फरायनाय दासो क्लास 5आव फरायनाय नों मानो दानिफ्राय जौ लोंदों आं बेखौ खोनानाय लोगो सिरि थायाजासेनो मालाय फिसा होननानै आङो उनफिननानै उन्दुसोना थायाजासेनो बेखौ लेंहरना बानजायदोंमोन बानजायनायजों लोगोसे बे गथ'आ नाथाय आरोबाव उनाव खोनाबावबाय नाथाय बियो बे बाथ्राखौ लाजासेनो बे लोंगासिनो दं अब्ला आं बिमा बिफानो इनफरमेसन हरबाय बिमा बिफानो खोन्थाबाय नायदो नोंनि गथ'आ गावनि सिनियर लोगोफोरजों जौ लोंफागासिनो दानि बे उन्दै बैसोआवनो बेखौ बानजायखायाब्ला उनावहाय बे मा जागोन जानो हागौ
बथलसेयाव बथलनै आरो बिदिनो जोबनायाव बे गान्जा बिरि सिगारेट ड्रागफोर जाग्रा जानो हागौ बेखौ बिदि बुंनायाव अब्ला बे बिमाया बिफा बुंबाय नङा ब्रादार आंनि फिसाया मालाबाबो जौ लोंफेरा बिसोर थगायनानै बदनाम होनो थाखाय बुंदों नंगौ आंनि फिसाया बिसोरजों लोगोसे थाफादों नाथाय बेदर खाजि जानायाव गिलासाव बे गिलासाव दै सोलोंदों जौ नङामोन बेखौ आंनि फिसाया खोन्थाफिनदों अब्ला बे बाथ्राजों जों मा मिथिगौ गावनि फिसालाया दै सोलोंदोंनो बेदर थाबथा जानो गिनानै फिसालानि बे बाथ्राखौनो बिसोरो नंगौ सानना गनायना लाबाय नाथाय बेबायदि बिमा बिफानि दायथ'आ बिदि नङा बियो बानजायनांगोन आरो मोजां बुजायनांगोन अब्ला बे बिमा बिफानि मोजां बाथ्रा मोननानै आरोबाव बे बोलो मोनबावबाय आइ आफानि जेबो बुङा आइ आफाना आंखौ जेबो बुङा जासेनो बेबायदि बुंना बे लोंनाय जानाय बारा जाबाय आरो मानोना न'खराव गावनि बिमायाबो बिफायाबो बेबायदिनो सम जायोब्ला मेंबाय होननानै बेलासि समाव बिसोर जौ लोङो अब्ला बे न'खरावनो बिदिनो बिमा बिफानो सोरबा गिदिर गोलावनि न'खराव सोरबा एमएलए सोरबा एमपि सोरबा EM सोरबा MCLA सोरबा बिदि थिखादारफ्रा बिदिनो जौ गोजा लाबोबाय बिसोरो बेदर खाजि जाबाय बे बिमा बिफानि गासै आखुथायखौ नुनानै अब्ला बे गथ'आ अब्ला बियो सोलोंबाय बेनिखायनो जों बयबो मिथिगौ खांख्राइया जेरै बिदै दैयो आरो बेनिफ्राय फिसा जेब्ला बियो फिसाफ्रा सानसेखालि बे बिमाया गावनि फिसाफोरखौ बुंदोंमोन फिसाफोर नोंसोर आंनि उनाव फै आंनि उनाव थाबायबो अब्ला बिदिनो सानसेखालि खांख्राइ बिमाया जेब्ला जों बयबो मिथिगौ खांख्राइया मालाबाबो सिद्दा थाबाया खांख्राइया जेब्लाबो बियो सिद्दा थाबायनो हाया जेब्लाबो गेदा थाबायो जेब्ला बे खांख्राइ बिमाया गेदा थाबायलाङो उनफारसे जेब्ला नाहरदोंमोन गावनि फिसाफ्राबो आंनि उनाव फैदोंना फैयाखै नाहरनायाव अब्ला बे फिसाफोरखौ नुनो मोनबाय आरो फिसाफोरखौ गेदा थाबायनायाव खेंख्रा थाबायनायाव बुंबाय ओइ दलद था नोंथां मानो खेंख्रा थाबायदों अब्ला बे समाव फिसाफ्रा बुंबाय आयै नोंनो खेंख्रा थाबायदों नालाय जोंबो खेंख्रा थाबायदों अब्ला बेजों बे फिलिनाय बाथ्रा जों माखौ मिथियो जोंनि दैदेनगिरिफ्रानो लोंनाय जानायाव थायोब्ला जोंनि आइ आफामोना जुदि लोंनाय जानायाव बिदि गोदोयोब्ला आंनि फिसाफोरखौ आं माबोरै मोजां लाबोनो माबोरै गोथों लामायाव लाबोनो हानो बेखौ बेजों फोरमायनाय जादों दा जोङो दिनै बेनिफ्राय मिथिनो मोनो जोंनि गोबांथार गथ'फ्रा लोंनाय जानाय फैनाया जोङो बिमा बिफाफोराबो एसे मोजां मानसिफोरनाव दा बुंनो हाइ ब्लाडफोरखौ मोजां काउन्सिलिं लाबोनानै मोजांनि गेजेरजों दैदेनगिरिफोरनाव सोरबा फोरोंगिरिफोरनाव सोरबा धोरोमनि खामानि मावग्राफोरनाव लाबोनानै बिसोरखौ फोसाबनाया जोंनि थाखाय मोनसे गोनांथार दा बेजों लोगोसे अब्ला दा जों नुनो मोनदों अब्ला माबे राहायै जोङो बै मबाइल नायनायखौ होबथानो हागोन गाज्रि बिसोरथ' मबाइलाथ' बांसिना गेम गेलेनाय बेजों लोगोसे बिसोरो गेम गेलेनायजों लोगोसे आरोबाव मा जाबावगोन बिसोर गाज्रिबो नायनाय मबाइलाथ' बांसिन गाज्रिखौ नायो आरो बेजों लोगोसे बे माबेजों अब्ला जों बेखौ होबथानांगोन ना बिनि जौ फानग्राफोरखौ होबथाग्रोनांगोन लोंग्राखौ होबथाग्रोनांगोन ना बै गाज्रि एप्सखौ बन्द' खालामनांगोन ना बेखौ अपेनै दोननांगोन बबे राहाजोंब्ला बेफोरबायदिखौ होबथानो हागोन एसे बुंनो हागोन ना जेने बियो ओरैबायदि गिदिर जाबायदि नों सोंबाय ब्रादार दैमालु खिन्थु न' डाउट आं बेखौबो बिराद नायबायानो मोनसेया जाहैबाय दालों होननायनिख्रुइ मावनानै देखायनाया साबसिन आरो अनलि माने सोरखौबा स्टुडेन्टसफोरखौ नों बुं दामाव मानो वाइ बेबायदि बुंखायो ओमफ्राय हमनानै ला आं बुंदों मा दालों खिन्थु आंनो लोंग्रा बेयावथ' बिराद मिनिङानो गैया दा बेयाव खुगाजों दालों होननायनिख्रुइ आखलजों देखायनाया सिनियर्सफोरनि बे बिराद गोनांथार जाबादि नों ब्रादार दैमालु होनदों जे बिमा बिफायानो लोंग्रा जाग्रा गोदाव सोरावबालाय ना फिसाफ्राबो जालांखागोन दा बेवहाय आं एक्जेक्टलि बेखौसो बुंगोन जे माने खुगाजोंल' दालों होननायनिख्रुइ आखलजों देखायनाया साबसिन आरो अब्लाना अट'मेटिकेलि सोलोंखागोन लेखा फरायग्रा जा देखाय निउस फरायग्रा जाय फिसायाबो बेखौ सोलोंगोन आरो बे उन्दै समनिफ्राय आराम्भ जायो बियो गिदिर गोलाव देरखानानैथ' नों बेखौथ' हाखाया ओरैबायदि साननो गोनां आरो बेखौ ओंखायनो जायफ्रानाखि गोदान कापोल्सफोर जेनेबा गथ' मोनबाय दा बेखिनिखौ साबधान जानाया बिराद गाहाम आरो खुगाजों बुंनायनिख्रुइ मावनानै देखायनाया गोनांसिनथार दा गोबां आङो ओरैबायदिबो नुबाय गथ'फोरखौ ज' लानानै मेला जाहैनाय आंथ' गोबां दुखु मोनो बिदिखौ बेबो मोनसे वान वे दा बेवहाय बिमा बिफाया मा फोरोंनाय जादों जेनेबा
आं रायाखै खिन्थु बेवहाय बेबो मोनसे डाउनफल बेयो माने गाहायाव फैनायनि मोनसे खारन आरो बेबो जेनेबा हाथाय बाजाराव बबेबा मेला जाबा माबा उन्दै गथ'फोरखौनो लायै लायै थांजोबगोन बेजों क्लियारलि बेखौ बुजियो जे नै आफा नै आइ बेबादि मेला जानांगौ दे बेबादिथ' फोरोंनाय जाबायना जेरै नों दहाय एग्जाम्पल होनाय बादि गेदा गेदा थाबायदों गेदा गेदा थाबायग्रा जादों दा बिमा बिफायानो गथ' गथायखौ लानानै जुदि मेला जासोहैदों लोंसोहैदोंबा बिसोरो नायना बे सर'आनो जालांगोन जाहैगोन लोंहैगोन बेबादि इयुनाव बिसोरो हारसिंनो मेला जानो गोरों जाहैखानोसै खारन फोरोंनाय जाबायना ओमफ्राय मटर साइकेलनि बेलायावबो हौवासा गथ'फ्रा बिराद दुन दाखाल खालामो बियो दाख्रायो बेफोरबादिनि बेलायावहाय नैबे जिनिसखौ बिराद साबधान जायफ्रानाखि स्पेसियेलि हौवासा गथ'फोर दङ आरो बिमा बिफाया माने बेखौहाय साबधान जानाया गाहाम आरो नंगौना नङा नोंसोरबो साननाया बिराद गोनां बिजिरनाया गाहाम जेरै हमना ला जों गाव गावनि गथ'फोरखौ ओरैबायदि अनखायो आरो अननांगौखा खिन्थु किसुमान जिनिसाव बिराद हुसियार जानांगौ खारन पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट हाउ टु ब्रिं आप द्याट चाइल्ड माने गथ'फोरखौ बोरै ब्रिं आप खालामनो नांगौ बेफोरबायदि गोबां गियाननि लेखाफोर दङ बेखौ एखे मास्ट नायथारनांगौ आरो दा बेवहाय मोनसे आं ओरैबायदि नुदों किसुमान बिफाफ्रा मा खालामो गावनि फिसाफोरखौ माने मा गामसाजों खालायनानै माने बाइकआवहाय माने खालायनानै हौवासा गथ'फोरखौ स्पेसियेलि आंथ' बिराद गिनाय मोनो बिदिखौ बिसोरो अननानैसो खालामदों दै खिन्थु बिराद मोजां खिन्थु गथ'नाव जे बे मोनसे बिस बादि जानानै हाबबाय थानानै थागासिनो दङ नैबेखौ लासै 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 बे जिनिसा ग्र' जालाङो सासे हौवासा गथ'खौ हमनानै ला बाइकआव लानानै थांबाय सानफ्रामबो बिदिनो बेरायनो थाङो अननायजोंसो लांदोंमोन अननायजोंसो थांदोंमोन खिन्थु बे अननायनि बेगराबो जे बिस गोनां जाहैगोन उनाव नैबे जिनिसा देरनानैसो साइड इफेक्ट जायो आरो मा जायो बे गथ'आ मा जाबाय देरदोखोन देरनानै माने बाइकनि निसाय हाबबायना बेनाव मोनखाबाय नालाय उन्दैनिफ्रायनो बियो देरस्लाबनो हायै बुंग्रा जाखानायसै आंनो बाइक नांगौलै आंनो बेबादि नांगौलै नैबेबादि बुंग्रा हाबखाबाय उन्दैनिफ्राय बुंजेनखाबाय अब्ला बे समनिफ्रायनो सानखादो साबधान जाखादो बिमा बिफाफ्रा होमब्ला बेखौहाय ओरैबायदि खालामनो हायो माने उन्दैयावनो जुदि बेबादि बुंग्रा जाबायब्ला बे देरनानै उफाय गैया बाइकखौ माने होआब्ला आरो जारला दंसै आरो दा बेवहाय बेबादि माबाखौहाय बिमा बिफाया बिराद साबधान जानांगौ आरो उन्दै समनिफ्रायनो गिदिरब्लाथ' अन्यरकम महर लाखायो मोजाङाथ' मोजांखासै गोबां बर' समाजावबो न' डाउट जे माने गोबां मोजां ओरैबायदि मोजां गार्जेनफोर दङ माने बिराद बेबादि साइक'लजिखौ मिन्थिनो गोरों आरो नुबाय आं बेखौ दा आंनि रिकुवेस्टआ बेल'नो जे माने जायफ्रानाखि हौवासा गथ' स्पेसियेलि मोननानै दं उन्दै समाव नैबेखिनिखौ बिराद साबधान जानाया गाहाम आरो दा बाइकनि बेलायावबो गोबां बेबादि प्रब्लेम जानायखौ खोनाबाय आरो माने ओंखायनो हिन्जावसाफोरनि थाखाय स्कुटि औ बेफोरबायदि खारन उन्दैयावनो बेखौ मोनबोखाबाय नालाय दा एक्सुवेलि ओरैबायदिसो बुंनो गोसो जायो आं माने अननायनिख्रुइ ट्रेन होनाया साबसिन अनो नालाय बेखायसो ट्रेन खालामदों आङो दा ट्रेनखौ ओरैबायदि होनांगौ सान्दुङाव माबायदि सहायनांगौ ओमफ्राय गावनि उन्दुनायनि टाइम टेबोलाव माबायदि मेनेज खालामनांगौ बेफोरबादिखौ उन्दै समाव जेबोआनो मिन्थिखाया बिसोरो मा मिन्थिनो बिसोरो बेखायनो बिमा बिफाया एखेबारे न'निफ्रायनो आराम्भ' खालामनांगौ आरो बेफोर गियान बेफोर डिसिप्लिनखौ बे आंनिल' बुंनाय नङा आं खुद लेखा गियान बिजाबाव बेफोरखौ नुबोबाय साइक'लजिनि बिजाबाव बेफोरबादि दं आरो हौवासा गथ'फोरखौ माबायदि ब्रिं आप खालामबोनांगौ हिन्जावसा गथ'फोरखौ माबायदि ब्रिं आप खालामनांगौ फाराग दं आरो एसेब्लाबो हौवासा गथ'फोरखौहाय एसेबाबो हुसियारसिन जानांगौ आरो बिसोरनि थैयानो आलादाखा ओरैबायदि दुस्थ' नाथाय खायसे बिमाफ्रा ओरैबायदि खायसे बिफाफ्रा ओरैबायदि दुखु मोनो आंनि गथ'आ आंनि हौवासा गथ' सासेल' खिन्थु आंनो मानो एथ' दुस्थ' गथ' हरदों एक्सुवेलि दुस्थ' गथ'फ्रा एक्सुवेलि बिराद थाग्रा स्ट्रं बिसोरो बेखायसो बेबायदि दुस्थ' जायो बियो दा बेयाव दुस्थ' गथ' मोनग्राफ्रा एक्सुवेलि मोनसे साइडजोंहाय आं बिराद लाखि खाफाल गोनांसो होनो खारन जाय गथ'आ ओरैबायदि दुस्थ' बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ' मोनो ओरैबायदि खारफानांबाय थायो बिसिनि देहायानो माने एक्सारसाइज एक्जेक्टलि थिगखौनो होनदों सारा माबा ब्रादार दिमलुआ एक्जेक्टलि माने बिमा बिफाया माने ओरैबायदि खस्थ' मोनफाखायो एक्सारसाइज बिसोरनि मेहनत डायेटआ माने बोन जानायसै ना बेयावहाय माने बिमा बिफाहा प्रफिट दं आरो गथ'आ स्ट्रं गावसिनिनो गथ' गावसिनिनो माने बोलो दा बेखिनियाव दुस्थ' गथ'फोरखौबो एसेबां मुगैनो माने बोराबनो नाङा आरो इसोरखौबो खुद्रियो ना सोरबा आंनो माने एथ' दुस्थ' गथ' हरदों बियो गिफ्टेड बे गथ'फ्रा जों दा आरोबाव दा बे माखासे जों मिथिनो मोजां बाथ्राफोरखौ जों मिथिबावबाय जोंनि गथ'फोरनि माखासे दुस्थ' जानायफ्रा नाथाय दुस्थ'खौ जादों होननानै दुस्थ'खौ जों गाज्रि दा मुगैनो दा बेखायनो गोथार बोसोनावबो बाइबेला गाज्रिखौ गाज्रि दा
मुगायो गाज्रिखौ गाज्रि फिन दाहो अननायजोंसो नाथाय अननायावबो गोबां रोखोमनि थायो बेखौबो मिथिखाबाय खायसे खायसे बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो मा खालामो उन्दुथों फिसाया उन्दुथों बे सम मथे बे फरायनांगौ सिखारनांगौ फुङाव बेखौबो उन्दुथों होननानै बेखौ थार अननाय होना उनाव बे अलसियासो जालांबाय ओमफ्राय फिसा हिन्जावफोरखौबो बेबायदि फिसा हिन्जावल' सासेल' बेखौल' मानो मावहोनो सिथ्ला सिबनो बेखौ फोरोंला थोरसि सुनो फोरोंला बेखौ माखासे ओंखाम संनो गेस माबोरै फुखांनांगौ माबोरै आलासिफोर दै होनांगौ बेफोरखौ फोरोंला बे नाथाय अननायजोंसो बेखौ मावहोआखिसै अननायजों हासि सिबहोआखिसै अननायजों ओंखाम संहोआखिसै ओंखामाव बेसेबां दै होनांगौ थावआव बेसेबां होनांगौ बेखौबो जेबो मिथियाखिसै बे अननायाव नाथाय माखासे गाज्रिसो जाबाय अननायाव माखासे गाज्रि नाथाय बे अननाया गोरबोआव थानांगौ मैखुनाव थानांगौ नाथाय अननायजोंनो आरो बे सैनो नांगोन सहायनांगोन माने फिसाखौ उन्दैनिफ्राय बिदि मोजां शिक्षा फोरोंबाय बे मानसिया रोंबोगोनसो माखासे रोंगौथि मोनगोन ओंखाम ओंख्रिखौ बोरै संनांगौ दै बोरैखौ लायनांगौ बोरै सुनांगौ बेफोरखौ दाथ' हाबा जाब्लाबो खायसे रोंबावा हाबा जानाय उनावबो बिलाइखांब्लाबो माबोरै बेखौनो हाबा आंनो फिसायानो उन्दैनिफ्रायनो उन्दुदु जाबोबाय दाउखिखौ बोरै हनांगौ मारै सिबनांगौ बेफोरो रोङा मालायनि सा जानाय बेफोरावनो न'खरफ्राव गोबांथार गावस्रालायनाय जायो ओंखायनो बे उन्दैनिफ्राय बेनिखायनो माखासे जोंहा बेफोरबायदि आदसा आरो बेनिफ्राय आङो सोंबावनो लुबैदों जोंनि गथ'फ्राथ' गोदोनि समाव जों खोनानो मोनो आंखौबो आइ आफामोना मबाइलजों गाबनायाव बुरखायबोआखै आदसा दानि जुनाव गोदोनि समावथ' ख्रिं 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 शब्दजोंसो गथ' गाबनायखौ बुरखायोमोन दानिया माजों बुरखायदो दानियाथ' सिदा बेयो मबाइलजोंसो बुरखायो ओंखाम जायाखै मबाइल देखायनानै जाहोयो नै बेफोरबायदि आरो दा बेवहाय एक्जेक्टलि बबेजों थांगासिनो दं आंनि कुइसना आरोना गाव गावनि गथ'खौ जे बेबायदि मबाइलजों मबाइलजोंसो बुरखायो दामनाय माबा मोनसे माबाजों बेफोरबायदि खिन्थु बियो उन्दैफोरखौ बिदि बुरखायनाया बिमा बिफाया अनदों थिगैनो खिन्थु बे गथ'नि थाखाय मोनसे बिस बादिसो जायो आरो उनाव ओरैबायदि जागोन मबाइल मोनाबानो रागजों ओरैबायदि खुद्रिग्रा बोराबग्रा मबाइल मोनैयावनो बिदि बुंनायाव बोरैबा उसुबिदा मोनो गोबां निउसाव नायब्ला नुगोन मबाइल मोनैनिनो बिदाखौ माने बुंनायाव आं बोरैबा मोनो खिन्थु बुंनांगोनानो आरो मबाइलनि जुनैनो मालाबा बिदिनो बुथारलायनाय हेरिलायनाय बेबायदि निउसाव आं नुबाय आरो बेखिनिखौ दा बेखिनिखौ बिराद साबधान जानाया गाहाम आरो दा बेजों लोगोसे आं जेनेरेल एवारनेसखौ आं खोन्थानो सानदों अस्ट्रेलियावहाय माने ओरैबायदि थिरांथा लाबाय बिसोरो 16 बोसोरसिमहालागै बिसोरो मबाइलखौ मालाबाबो होआ सरकाराबो आयेन बानायबाय आरो बेखौहाय गार्जेनफोर प्रत्येक गार्जेनफोर मेलेमजिबिफोर बेखौ सापर्ट होनानै बिसोरो मोनसे आयेन पास खालामनाय बादियानो जाबाय आरो 16 बोसोरसिमहालागै बिसोरो एसे लेट जाबावबायसो USA आव एडभान्स जानानै दंबावो आं आगोलनो बेखौ मैयाबादियाव बानायदों आं फुङावनो निउस नायो निउसाव आं बेखौ नुखादों आरो माने माबायाव अस्ट्रेलियानि सिगां USA आव बेखौ खालामग्रोदों आरो बिसोरो मालाबाबो मबाइलखौ बेबायदि गोसोबादि गथ'फोरनो दांहोला बेबायदि बिसोरो थिरांथा लादों आरो ओमफ्राय अस्ट्रेलियाव नै लेटेस्ट बारा गोबाव जायाखै दा 16 बोसोरसिमहालागै बिसोरो मबाइलखौ मालाबाबो होआ होननानै खारन मबाइलनि साइड इफेक्टआ टु माच ओरैबायदि खारो साइड इफेक्टआ देहानि मेगननि बे ब्रेननि माबा मेमरिनि गोबां आरो बिसोरो माने उन्दै गथ' बोरैथो हेन्डेलिं खालामनो मबाइलखौनो माने लायै लायै बिसोरो दानि गथ'फ्रा बेसिकेलि माने थिनथ'नोनो रोंला मोनायावबो मानो मबाइल थुयै थिनथ'नाय नुला आगोलथ' गथ'फोरखौ माने बिदिनो क्लास 9, 10 फरायनाय बिसेखिनि गथ'फोरखौब्लाबो माने थिनथ'नाय नुयोमोन जोङो थिनथ'योमोन मोनायाव जाखांबा लोंखांबा खिन्थु दानि गथ'फोरखौ थिनथ'नायखौ नुवा मा साइड इफेक्टआनो जाहैबाय नैबे मबाइलनि साइड इफेक्ट आरो आदसा जोंना मबाइलनिफ्राय जोङो अस्ट्रेलियाव जेरै 16 इयार्सनि बे बिल' बिसोर मालाबाबो बेखौ नायनो मोनाना बिसोर मोनसे थिरांथा खालामनानै बिसोर मोनसे बिल पास खालामबाय दा जोंनि इण्डियानाव नाथाय बिदिखौ नुवाखै अब्लाबो जोंनि बिमा बिफाफ्रा मोनसे थांखि लानाया गाहामदि दा मबाइलनि गेजेरजों माबायदि जाबोगासिनो दं बेथ' जोंनि थाखाय दा बे गोनांथार जायफ्रा बेखौ मिथिया एबा बुजिनाबो बुजिबायदि जाना दं बे गावनि फिसाफोरखौ उनाव स्पइल खालामना लागोन मानोना दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों आंबो गोबां दाब दाब जायगायाव इसोरनि खामानि मावनो थांनायाव जेब्ला आं नागालेण्डआव जेब्ला आङो रिट्रिकआव जेब्ला सहैदोंमोन
आरो बे समाव माखासे मानसिफ्रा गोबां बिमा बिफाफ्रा आंनाव लाना फैदोंमोन नागालेण्डनि माखासे बिमा बिफाफोर सोरबा IAS सोरबा IPS फरायनाय सोरबा DC सोरबा SPनि फिसाफ्रा सोरबा गिदिर गोलाव मानसिफ्रा फिसाफोरखौ लाबोबाय फिसाफ्रा जेब्ला सोङो काउन्सिलिं लायो काउन्सिलिं मोनबाय बियो खर' गाज्रि जानाय मानोना बे जेबो न'खराव जेबो गैया हेरिडिटिक जेबो गैया नाथाय बे न'खरनि गथ'आ मानि थाखाय बियो उन्दुनो हालिया मानि थाखाय दिनै बियो मानि थाखाय मानोना बे मबाइलखौ बियो नायै गाज्रि नेकेड पिक्सार नायबाय गाज्रि गेम गेलेबाय नायै हरनि 1टा 2टासिम खाम नायनानै उनाव मोनाबिलियाव फुंनि 6टा 7टा 8टासिम लाबो सिखारला आरो उन्दुनायाबो गैलिया लासै लासै 4 बोसोर 5 बोसोर बिसोर उन्दुनाय गोमालांनायाव बिसोरनि मेन्टेला खर'आ गाज्रि जाबाय आरो जायनि बिसोरखौ बेनि थाखाय दिनै गोबांथार जोहोलाव सिख्लाफोरखौ मबाइल नायनानै खर' गाज्रि जानायखौबो जों नुनो मोन्दों बेनिखायनो जों बेफोरखौबो बेनिफ्राय साबधान अब्ला जों दा जोंनि गेजेराव आरोबाव जेरै ड्राग्स जानायफोर ड्राग्स बिरि सिगारेट सोबनाय जेरै बेफोरखौ जों मणिपुरफ्राव जेरै म्यानमारफ्राव मेघालयफ्राव गुबुन जायगाफ्राव जों बेफोर जानाय सोबनायखौ जों खोनानो मोनोमोन आरो ड्राग्स जाग्रा बिसोर ड्राग्स मोनजाबा ओरै थोर मावो जेब्ला जौ मोनलोङैफ्रा जौ मोनलोङाब्ला अब्ला बे आखाइ थोर मावो ड्राग्स मोनजानानै जुदि मोनजायाब्ला अब्ला बे मा जागोन फाग्ला बायदि जागोन आरो बे जोबथानायाव बे जेबो मिथिरों जागोन आदसा जों खोनानो मोनो गोबांथार सोरबा न'खराव गिदिर गोलाव मानसिफोर फिसानि थाखायनो दुखु सान हर उन्दुनो हाया टेनसन थाखा फैसा धोन दौलत फिसाफ्रा ड्राग्स जानानै जौ लोंनानै बिमा बिफानि खोथाखौबो लालिया जोबथानो बिसोर गारि मटर बुख्रुबजोबो गावनि न' बां टिभिफोरखौ बुख्रुबो गासैबो सिलिंखार खालामजोबो बे बबेनिफ्राय ड्राग्सनिफ्राय आरो बेबायदि बिसोर ड्राग्स जानानै खर'फ्रानो गासैबो बुंनो थाङोब्ला खर'आनो खंख्ला बायदि जाबाय दा बेनिखायनो दिनै आं बे ड्राग्सफोरखौ माबोरै होबथानो हागोन जों बेफोर नायनायफ्राय माबोरै होबथानो हागोन बेनि राहानि थाखाय जों गोबांथार जोंनि गार्जियानफोर इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि गोरों-गोराफ्रा बेखौ साननो नांगौ गोबां बयहाबो दायित्व दं बेनिखायनो बबेजों बन्द' खालामनो बे ड्राग्सखौ फाननायफोरखौ बन्द' खालामनो जोबथार मोनजाला जेब्ला बै गाज्रि मबाइल नायनाया मबाइलखौ जायफ्रा होआब्लासो आरो बे एप्सफोरखौ गाज्रि एप्सफोरखौ बन्द' खालामब्लासो अब्ला बेखौ नुला अब्ला बेफोरखौ बन्द' खालामब्लासो जों अब्ला बेनिफ्राय गोजानाव थानो हागोन अब्ला जोङो दा गोबांथार बाथ्राफोरखौ बेनिफ्राय एलबासा नोंथाङा माबाफोर बुंबावनो गोसो दङब्ला बुंनो हागोन दे आं नैबेखौसो बुंबावगोन जे न' डाउट जायफ्रानाखि सोबदों जादों बे नङा जे बिसोरो सोलायनो गोसो गैया बहुद दङ ओरैबायदि गोसोआव गिल्ट फिलिं जायो आयु आं मानो बिदि जालांखो आंनि लाइफआ मा जालांगोन बिराद गोसो सिङाव दुखु जाखोमानानै थायो बिसोरो गोसोजोंबो बिसोरनि मोजां साननो हानाय गोहोआ थाखायो गोमाद्रायो बे नङा गाज्रियाथ' गाज्रि सोबनाय जानाय सोबहैनोसैलाय जाहैनोसैलाय खिन्थु बिसोरनि गोसो सिङावबो मोनसे थाखोमाखायो आरो बेयो थाखायोखा आं मोजां जानोसै आं गाबोननिफ्राय जालालै आं समफोरनिफ्राय सोबलालै जालालै बिसोरो गोसो सिङाव जेब्लायबो बेखौ सानखोमानानै थाबाय थाखायो बेखिनियावनो गावनो सेस्था खालामखोमाखायो स्रोद बेखिनियावनो सोरनिबा जुदि एसे हेल्प मोनोबा सोरनिबा एसे बुजायनाय बानजायनाय सोरनिबा एसे काउन्सिलिं लानाय बेबायदि मोनोबा माबा मोनसे बेबायदि राहा जानायनि जेरै जरायनानै थानाय खुन्दुं थबस्र' जनाय बेखौहाय जेरै जरायनानै होनो हायोब्ला अट'मेटिकलि गोबां गथ'फ्राबो बेबायदि सोलायनायाव दङ आरो सोलायनो खाबु दङ ओंखायनो आं बेखौसो बुंनो सानदों दे डाइरेक्टलि जायफ्रानाखि बेबायदि सोबनाय जानायजों दिन थांग्राफोर दं बिसोरखौ डाइरेक्टलि आखाइ दिखाङालाजासे डाइरेक्टलि गाज्रि रावजों बुङालासे एटलिस्ट हानायखिनिखौ माबा मोनसे संनानै बेखौ खालामनो हायोबा मोजां आरो न' डाउट बियो बिराद गोरा खामानि खिन्थु ट्राइ खालामोबा एसेबां गोराबो नङा बेबो स्पेसियेलि आं आंनि स्टुडेन्टसफोरखौ मावनानै बेखौ थाल मोनबाय आरो दा बेजों लोगोसे बिनि थाखायबो एसे हार्डवर्क गावबो साइक'लजि गोरों जानांगोन एसेब्लाबो रागजों बोराबनायजों खुद्रिनायजों हाया बेबायदि दा बिसोरो गावसोरनो नाजाखायो सिङाव थाखोमायो बे नाजाखोमानाय गोसोआ बेखौहाय सोरबा बिदि ड्राग्सजों माने सोबनाय जानायजों दिन थांग्राफोरजों फ्रेन्डलि लोगो बादि हिसाबै रायलायोबा बे खोथाखौ बिसोरनिफ्राय ओरैबायदि खोनानो मोनगोन आरो दिनै जोङो एलबासानिफ्राय गोबां मोजां बाथ्राखौ खोनानो मोनबाय आंबो बेखौनो सरजाबफानानै बुंनानै फोजोबनो लुबैबाय अनदायगाफोर नोंगौ
बै ड्राग्स जाग्राफोर बिरि सिगारेट सोग्राफोर जौ लोंग्राफोर बिथांमोनाबो जेब्लायबो गोसो सोलायनो गोसो दं बेखौ साननानै जोंनि बिमा बिफाफ्रा खालि टेनसनल' लानांगौ बे नङा मोजां मानसिफोरनि खाथियाव लाबोनांगौ काउन्सिलिं लानो नांगौ बेनि गेजेरजों बिसोरखौ मोजां लाबोयोब्ला आरो गोबांथार नाजाबाय बिमा बिफाफ्राबो नाथाय लाबोबाय खायसे गथ'फ्रा नाथाय गावनि गोसो सोलायनो गोसो गैया नंगौ गोबां जायगाफ्राव जोङो डेनड्राइट जानाय गान्जा सोबनाय बिरि सोबनाय आरो जौ लोंनाय ड्राग्स जानाय गोबां खना खनलाफ्राव आरो बेबायदिनो बबेबा स्कुलफ्राव बबेबा मिसनफ्राव बबेबा हस्टेलफ्राव बेबायदिनो गथ'फ्रा बिरि सिगारेट थांखु डेनड्राइट जानानै सोरबा आरो हस्टेलनिफ्राय खारनायफोर दङ बेफोरबायदि जाथायफोर जाबोनाय दं आरो बेफोरबायदि जाहाथे गथ'फोर नोंसोर बिदि जायाजासेनो गावनि मोजां केरियारखौ लानानै फरायलांबाय था बै गाज्रि लोगोफोरजों मालाबाबो लोगो दालाफा बेनिफ्राय सिखाव खावग्राजों सिखाव थाफायोब्ला सिखाव खावग्रा जागोन जौ लोंग्राजों थायोब्ला जौ लोंग्रा गान्जा सोबग्राजों गान्जा नों बेफोरखौ सोलोङो बेनिखायनो बेखौ नुनाय लोगो लोगो जोङो गोजानाव था आरो बेबायदिनो मोजां बोसोनफोरखौ बिसोर आवगायबाय था आरो दिनै गोबां मानसिफ्रा आंनाव लाबोयो ड्राग्स जाग्राफोर बिरि सोग्राफोर गोबांथार बिदिनो गान्जा सोग्राफोर बिसोरखौ मोजांथार बानजायनानै आं नांगौबा बिसोरनि आथिङाव दांनानै बिमा बिफाखौल' आथिङाव दांहोनानै जेब्ला बिसोरो गोसो सोलाय गाबो आं दिनैनिफ्राय बाबा आं जौ लोंला गान्जा सोबलानानै मथे थथे गाबनाय बिसोर गोसो सोलायो बेनिखायनो नोंसोरबो सोरबा मोजां फोरोंगिरिफोरनि खाथियाव लाबो सोरबा मोजां काउन्सिल खालामग्राफोरनि खाथियाव लाबो अब्ला बिनि गेजेरजों जोंनि न'खराव मोजां गथ'फ्रा मोजां जाबोगोन आरो बिसोर ड्राग्स बिरि सिगारेट सोबनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै मोजां गथ' जाफिनगोन दिनै बेखौ बरसाथिबाय खेबसेबाव गासै अनसायग्रा बे जथि प्रेसखौ नायग्राफोरनिसिम आरो मोजांथार बे सोलोंथाइखौ नोंथांमोना सोलोंनानै न'खरखौबो मोजां बेंदो बेखौ मिजिंथिनानै दिनै आङो एलबार्टनिसिम मानगोनां एलबार्टजों हामबायनानै आंनि बे दिनै जथि प्राइम मिनिस्टार बाहाय बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों दे हामबायसै गोजोन्थों